मोसौ सिखाव होननानै बर' बुथारजानाय क'क्राझार जोंनि एरियायावनो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ गोबां निउसाव गोसारगासिनो दं हरबो थौबाय दा बेयावनो जाथाया मा जादों आंनि मिथिनायाव आं नोंथांमोननो एसेबाबो फोरमायनि दायो मिथिनो मोन्दों थैनाया क'क्राझारनि बाइलेन बेसेबां होनदोंमोनथाय बैजों बेखौ आं दोनथ'बावबाय सरि खोथाया जाहैबाय बिसोरो स्करपिय' लानानै थांदों जोंनि बर'फोर खिजान खामानि नायदों ना मादोंमोन आंनो फोरमायहरनाय बायदिबा आरोना लकेलनिफ्राय दायो आंबो खारबोबाय नालाय ओरै कारिगावजोंनो दंहैयोमोन आङो टाउनाव दंफैयो ओमफ्रायहाय स्करपिय'जों बिसोर दंहैयो ओमफ्रायहाय मोसौ सिखाव होननानै होसोदों लाइटआ बारा जोङाखै नामा ओमफ्राय होसोग्राफ्रा खुग्लुबनानै थालांबायनो सासे ओमफ्राय एक्सिडेन्ट खालामलांबाय होननानै एटेकसो खालामहैबाय बरननानै डाइरेक्ट गारिखौबो सावबाय ओमफ्राय बुथारनाय बायदि दाथ' सासेल' थैदों होननानै निउसाव खोनागासिनो दं नालाय सानै थैबाय होननानैबो आं खबर मोन्दों बेसेबां सैथो दा बेबायदि जादों दा गोबांथार ओरैबो बर' सावथाल जानायनि सम्भाबना बायदि गिलायनानै माने डिउटि होलायनाय टाइपबो जानानै दं होननानै आं खबरखौ मोन्दों फरेस्ट बिफाननि जोंनि माखासे सारमोननिफ्रायबो आं खबर लादों जायफ्रा लकेल एरिया खाथि थायो आरो मानसिफोरनिफ्राय आंनि सर्सआव मिथिनाया बे आरो दाख्लैबो सावथाल बर' जाहां दावराव जाखाबाय आरो दाबो नै सोरबा स्करपिय'जों मोसौ खावो नामा ओमफ्राय आरो जायनाखि आं दा मिथिनानै मोननाय बायदिब्ला जाय फेमिलिनि मानसिफोर मोसौ खावथावानो नङा आरो खावनायबो नङा मा जागोन बिदिबा रायजोफोर मा बुंनो सानो बुंलाय दाखालि लावथिनि दावरावखौ लानानै सानथालिफ्रा माबायदि पुलिस माबा घेराव खालामलायदोंमोन धरना होदोंमोन दा जोंनि बर'फ्रा मा खालामगोन बिसोरथ' मोसौ सिखाव नङा थ' बर'फ्रा लोब लोब ओंखारगोन नामा गाबोन कमेन्ट होलाय